बाथौ खेराइ रिजर्ट बेरायनो थांदोंमोन। गान दामलाबाय थानायनि थाखायनो भइसखौ होनो हायाखिसै। गान दामनाय नायलांदो। भइस अभारखौ बानायफेराना लाजियोलै गोदानखाय। आंनो मामिया नायदो। ओरैनो मोजां बुस्थुआलाय एसे बाथौ खेराइ रिजर्टआ थान्दानो। एम्फौ बिराद फैयो मोनाबाथाय थाजाया जा एम्फौ फैयो साला। आसोला एकट्रिसआ बिबोनाङा सालथे एबार हैयालिबा जानोसै। मा हैयालिवा बिलाय गासिबाजि राव माथो होनो जुलायाथ' हिन्दीनि जाबायना जोंना बर'नि मा हैयालिवा होना बेखौ हैयालिवा होनो बेखौ बर'नि माथो होनो जोंनालाय बर'नि मा दं बेलाय फिसाजोजों हायो फिसाजोआ एक्ट्रिससो साइस नुथारोलै दालाय आरो साजायदेरगासिनो दंना बेरायफैनानै नायनो मानो है जाग्राखौलाय थावालै आं रेकमेन्ड खालामालै जाग्राखौ जेबो जाया जाग्रा जेबो बा मामिया आंना बाबा होनलायथारोलै मालाय गावखौ भिडिअ नुनानै मामिया आंना मामा बाबा होनदों मामि देनजार दलद खाथार हैद र' बिदि नङा जाम्बि दिसटार्बलै नोंसोर भइस अभार खालामनायावबो रेस्टुरेन्टाव हाबदोंमोन बायदिसिना जानो पक'राया मोजां जादों आरो पक'रा दद्र' मानसिया नायबावा बाबायमोनदां एसे दासो गोसोम मोननानै बिफाखौ मोनबाथाय रावखौबो नांखाया बिमाजों थानो नागिरखाबावासो बेरायनायाव ओरै नायथिं नायलाथार नोङो मिउजिक दामनायनि थाखायनो भइस अभार खालामनांगौ जानानै फैबाय मिउजिकआनो दामबाय थायो नङाबा कपिराइट होयोना कपिराइट सिगांनि चेनेलावथ' कपिराइट होजाजोबदों आंथ' बिदिखौ मिथियामोन दानबायलां गोदानसो बानायफिनबाय आं फेमिलिजों थाङो खेबग्रायाबो खालि आंखौल' खेबो गावसोरखौ खेबा केमेरामेना मोजां नङा नैलाय आंसो जानांगौ केमेरामेना होमबासो जायो गावखौथ' बखाया नालाय केमेरा एसे बोराय बुरि सानैजों
स्कुलाव बिबार लालाय लायनाय सि मिनियो आइब्राथ' सोर फुनना होखो खंखाय खंसिनो जायगायालाय बिराद मोजांलै अखा हास्रोबा एसे दोमैनाय ओमफ्राय गरमबा गरम जायो थाजाया बेलासिबाबो बिराद मोजां खिन्थु बे मोनसे डिस्टार्ब एम्फौ फाग्ला बिदि एम्फौ एम्फौआनो अभारथार अखा हादोंमोन एसे होमबाबो मोजां खुमब्राया बेजों बोरै बैजोंबो थांजायोनो औ बैजोंबो थांजायोनो मा बिसिम फैलाबायखो बे जोबदोंमोन मानसि फैहांबाय दासो मोनायावसो मानसि जाखो नालाय मानसिया जाहांबाय नालाय दा फेमिलि जानानै फैनांबाय उफाय गैया जायगा गैया बायह्रानि साउन्ड ओंखारलाजोबो